गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। लकसभा बिसायख'थिनि समावनो संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना खमायदों। माखासे सान सिगाङावबो गेस सिलिन्डारनि बेसेन बारायनाय आरो खमायनायनि खौरांखौ मोन्नाय जादोंमोन। थिग बेबादिनो लकसभा बिसायख'थिनि सोलिबाय थानाय समनि गेजेरावनो कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेन खमायनाय खौरांखौ मिथिनो मोन्दों। मोनफ्रोम कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेना 19 रां खमायनाय खौरांखौ मिथिनो मोन्दों। 2024 मायथाइनि एप्रिल दाननि जीएसटी कालेक्सनआ गोदान मोनसे रेकर्ड सोरजिदों। हादरनि फाइनान्स मिनिस्टारआ मिथिहोनाय बायदिब्ला 2024 मायथाइनि एप्रिल दानाव गासै जीएसटी कालेक्सनआ 2.10 लाख क्रर जादों। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बारग' एनडिएफबिफोरनि गेजेराव खौसेथिनि थाखाय सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनाय हाबाफारियाव रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बुंदों, माखासे राजखान्थिगिरिफोरा धोरोम आरो राजखान्थिखौ लानानै प्रपागन्डा खालामगासिनो, बर' हारिखौ बोखावफ्लेनो नाजागासिनो दं। बैफोरखौ लानानैनो बारग' एनडिएफबिफोरजों सावरायलायनाय जायो। बारग' एनडिएफबिफोरा दासिमाव सा 4203 फोरा रिहेबिलिटेसनखौ मोननो हाबाय आरो गोब्राब नांथाबग्राफोरा 678 दंबावो आरो माखासे सोद्रोमाफोरा मोननो दंबावो। बेखौ आसाम सरकारा लासैयैनो हरबाय थागोन होननानै रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायदों। बेजों लोगोसेनो जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिएफबिफोरखौ दिहुननायनि थाखाय सरकारा खामानिखौ मावगासिनो। माखासे सुबुंफोरा जेबो मावाखै होननानै बुंदों आरो जायफोर बारग' एनडिएफबिफोरखौ दिहुननायनि बाथ्रा बुंदों, बैसोरनो मोनसे समाव एनडिएफबिफोरखौ जेलाव सोदोंमोन होननानै रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिबावदों। भारतनि राजथावनि दिल्लीआव दुंहाव थासारि। दिल्ली एनसिआरनि गासै 500निबो बांसिन फरायसालिफोराव उदखारिफोरा बमा बेरहोनायनि हुमखि होदों। दिल्ली एनसिआरनि गोबां फरायसालिफोरनि फरायसालि सामलायगिरिफोरनि मबाइलाव फन कल आरो इमेइलनि गेजेरजों बमा बेरहोनायनि हुमखि हरनायखौ लानानै फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। मैया फुंबिलिनि समाव फरायसाफोरा फरायसालियाव मोनहैखांनायनि उनाव बे गिख्रंथाव हुमखि हरनायखौ मिथिनो मोन्दों। बे हुमखि हरनायखौ मिथिनाय लोगो लोगोनो फोरोंगिरिफोरा फरायसाफोरखौ न'आव थिनहरफिननानै फरायसालि बन्द' फोसावनाय जायो। बे जाथायनि खौरां मोननानै दिल्ली पुलिस बिफानआ जायफोर फरायसालियाव बमा बेरहोनायनि हुमखि हरजादोंमोन, बै थावनियाव नुजाथिहैनाय जायो आरो नायबिजिरनायखौ जागायो। रेशन कार्ड गोनां बिजाथिफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। आसाम सरकारा सिगाङावनो फोसावखानानै होदों दि मोनफ्रोमबो दाननि 1 निफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव रेशन कार्डनि गेजेरजों मोननो गोनां रेशनखौ लायनांगोन। बेनिखायनो साफ्रोमबो रेशन कार्ड गोनां बिजाथिफोरा मोनफ्रोमबो दाननि 1 निफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव रेशन दखानाव थांनानै रेशनखौ लायथारनांगोन। बेजों लोगोसेनो इपिअएस मेसिननि गेजेरजों ओंखारनाय रिसिप्टखौ रेशन लायनाय समाव लाबोफानांगोन होननानै मिथिहोदों। बेनिखायनो रेशन कार्ड गोनां बिजाथिफोरा मे दाननि मोननो गोनां रेशनखौ मोनथ'वाखैब्ला रेशन दखानाव थांनानै खौरां लाहैनो हागोन। चिरां जिल्लानि काजोलगावआव मडेल कड अफ कन्डाक्ट आयेननि बेरेखा खालामनायाव सासे सरकारि फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामबाय। सासपेन्ड खालामजानाय फोरोंगिरिया 2 नं फाथाबारि एलपि स्कुलनि फोरोंगिरि देबास्रन ब्रह्म होननानै मिथिनो मोन्दों। थांनाय 3 एप्रिलखालि काजोलगावआव इउपिपिएल दोलोनि बाइक रेलि खालामनायाव बाहागो लानायनि हेंथायै बिपिएफ दोलोआ चिरां जिल्ला बिसायख'थि आय'गनि सिगाङाव अजद दैखांदोंमोन। बेखौ लानानै चिरां जिल्ला बिसायख'थि आय'गआ नायबिजिरनायखौ जागायदोंमोन। बेनि उनाव जिल्ला बिसायख'थि आय'गनि बिबानगिरि पि बिजय भास्कर रेड्डीआ फोरोंगिरि देबास्रन ब्रह्मखौ सासपेन्ड खालामनाय जायो। अरां हायुङारि पार्क आरो टाइगार रिजार्भखौ सोलिफु बोसोर 2024-25 मायथाइयाव दावबायारिफोरनि थाखाय बन्द' खालामथ'नाय जासिगोन होननानै मिथिनो मोन्दों। पार्कनि मावसुमाफोरा जिप साफारि आरो मैदेरजों गाखोनानै दावबायनायखौ फैगौ 15 मेनिफ्राय बन्द' खालामनाय जासिगोन होननानै फोसावदों। अखा आरो दैबानानि बोथोरा सफैनायनि सिगांनो गासैबो दावबायग्रा पार्कखौ बन्द' खालामनाय जागोनखौ मिथिहोदों। रैखाथि हान्जाया स्रोदै खौरां मोन्नायनि गेजेरजों त्रिपुरानि तारमानगर ओनसोलाव थानाय पुरब बाजारनि गंसे भारा न'आव थाखोमानानै थानाय 3 बांलादेशनि नोगोरारिफोरखौ हमनो हादों। बिसोर 3 बांलादेशनि सुबुंफोरा गोबाव समनिफ्रायनो रुम भारा थानानै गोबां रोखोमनि बेफार फालांगि खालामदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला माखासे दालालि सुबुंफोरा रां लाखुमानानै बांलादेशनि नोगोरारिफोरखौ भारतनि सिङाव त्रिपुरानि गुबुन गुबुन सिमा ओनसोलजों
हाबहोदों होननानै मिथिनो मोन्दों। हमजानाय 3 बांलादेशनि सुबुंनि लोगोआव थाफानाय फोरमानलाइफोरखौ जब्द खालामनाय जायो आरो पुलिस बिफाना गोख्रों सोंलु खालामगासिनो होननानै मिथिनो मोननाय जादों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।